Hello guysmen, लोगोफोर दिनै मोखांखौ एसे गोजोंसिन मोनदों ना मोनाखै? माबे दाउ जानोसै? बै अमा फोरानगासिनो दं बैसागुनि। औ आं नैबे खाफालखौसो खोन्थानो नागिरदोंमोन नोंथांमोन बयनोबो। नोंथांमोना खाफालखौ एसे समायना नुदों। दिनै एसे खाफालखौ गोजों बायदि मोनदां। नोंथांमोनासो माबायदि नुदों? एसे गोजों नुदोंना नुवाखै? एसे नायनानै खोन्थाहरदोलाय। दे होमबालाय दिनै मानि थाखाय खाफाल गोजों जादोंमोन बिदि खोन्थाहरदोंसै गियान। फैसा बुरजा मोननायनि। मानि? खोनादों नङा होमबा? जोंना गियाना खोन्थाबाय। जोंहा माबा मोनसे मोननो नागिरदों ओंखायनो खाफाला एसे जोंदों खाफाल लान्थाया। अब्ला दसे उनाव मिथिगोन, फुरा मिथिहोथ'ला। दान्दिसे उनाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन मानि थाखाय आरो माबायदि जानो थांगासिनो दं बियो। अब्ला दसे नायलांदो ना गियान। ओरैजाय हरै अमा फोरानगासिनो दं बैसागुनि। बेनिफ्राय अमा फोरानगासिनो दं। अमाया बिराद साइज दं नायल' फिसाबाबो। बान्थाखौ गथायनो दा बे बान्थाखौ जोंनिनो मानगोनां अमा आबादनि सुजु बसुमतारी बिथांखौ बान्थाखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायहरबाय। नैबे बिथाङानो साथि बान्था मोनगिरि। मोजां जायासै मानसिफ्रा कुपन नाम्बाराव 1519 जोंहा दहायनो गले गले खावलायहरनाय जायो। देहा जोंनि गेजेराव सासे दैथायगिरि दंबाय थाथों। जों दा बिथांखौ दसे उनावहायनो जोंनि नैबेहाय जौथाव लाबोसिगोन। अब्ला दहायनि बान्थाया नैबेनोमोन। अब्ला नोंथांमोनहा नुबाय आरो आबुङै मिथिबाय मानिमोन। बेनो बान्थाया जाहैबाय मिलनपारायाव मोनसे लटारि जादोंमोन। बे लटारि खेलायावनो आङो थामथि बान्थाखौ मोननो हादों। दा थामथि बान्थानि बान्थाया बेनोमोन। आं नाजावनानै फैबाय। अब्ला बेखिनिनोमोन। नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावनानै भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।